मोजां दा वाव दा एक्ट्रेस बायदि दा साल'जों आंजों दायो उदालगुरियाव थांनोसैलाय उदालगुरि जोंथिंजायनि कर्टखौ नायनोबा ओमफ्राय सोरबाफोर कर्ट मेरिज खालामनो गोसोब्ला खालामफैबानो जाबाय 40,000 फैसाखौ मोनगोन आरो आहाबो मोनखांबाय गोबाव जाबाय आरो ओमफ्राय अबाव थांजोबखो पात्ताखौनो मोनला थ' उदालगुरि कर्ट सिङाव हाबला आरो एसे माबानिफ्रायनो बाहेरनिफ्रायनो देखायहरनोसै ओमफ्राय सिलांगि होनो आरो बे सकखौहाय बे सकआवनो जों जायोमोन आरो सिलांगि सगा मानो सिलांगि नाम मोनदों होनोब्ला सिगाङाव सासे सिख्ला मोजां दंमोननो आरो जि गुफुर खानाय गोलावनो ओमफ्राय बे मानसिया थैबाय ना मा होनखोथाय ओमफ्राय सिलांगि नाम मोनदों जाहैबाय आरो ओमफ्राय बे खाथियावहाय ATM दं आरो कर्ट खाथियावहाय ओमफ्राय बेयावनो रां एसे दिरुनहैनोसै आरो फैसा बारा गैया नालाय नांगौ जादों जोंना दिरुनहैनोसै ओमफ्राय न'आवबो हाबहैनोसै न'खौ मालाबा देखायनोसै आङो दिनै देखायथ'ला आरो थ' सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय वाटो शेयार खालामनो साबस्क्राइब खालामनानै सालायद' सालाया नै इखौ लांफा नागिरदों आं सालावखौ टिउसन गखांनानै सालायद' जोंहा बिथाङा सालायसिगोन ससमा हमबाय महारानिया एसे अभी मजा आएगा ना भिड़ो खेवनांसिगोनसै हेलमेट गानोब्ला जोंथिंजाय उदालगुरिथिं हेलमेट गानाब्ला 1000 फाइन ओमफ्राय मेसेजावसो सफैगोन आरो पात्ता मोना माब्लाबाथ' लाखियानोसै ओमफ्राय पात्ता मोना आरो मेसेजाव फैबासो पात्ता मोनो मोजां नुथारदों दा वाव दा एक्ट्रेस बायदि दा नायनानै गोमोबाय नै आंजों थांफाग्राया लानोसै थ' नायलांबाय थाबानो जाबाय सापर्ट खालामदो साबस्क्राइबारानो एरथाराखै दुखु मोनो आं बिदिब्ला भिडिअखौ होगोन होआ जाबाय थायो आरो सानफ्रामबो मा भिडिअ लाबानो जायो सरि बावदोंसो सरि बावदोंसो लोगोफोर लेबार कार्ड गोनांफोरनि थाखाय मोजां खौरां आरो ओमफ्राय आङो बेखौ दाख्लैनिफ्रायनो खिथानो सानैनो खिथानाय जायासै जायफोरहा लेबार कार्ड दङ ओमफ्राय बिसिनि थाखाय मोजां खौरां बिमा बिफा गार्जेनफोरनि थाबाबो जायो आरो बेजोंहाय फ्रि कर्स सफैनो नागिरदों ओमफ्राय 3 नार्सिं ओमफ्राय ड्राइभिं मोनसेया कम्पिउटार दं आरो 6 मान्थ ओमफ्राय बियो BTR गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय उदालगुरिनिया उदालगुरियाव जागोन आरो बिदिनो गोबां जायगानि नाम दङ ओमफ्राय आं बावजोब्बाय इथिंजाय टंलाफोर हरिसिंगाफोर दंमोन खोमा ओमफ्राय सोरबाफोर इन्टारेस्टेडब्ला अनलाइन खालामनानै लाब्लानो जाबाय ओमफ्राय लेबार कार्ड थाथारनांगोन ओमफ्राय इथिंजायहाय पान कार्ड आधार कार्ड पासपोर्ट फट' ओमफ्राय भटार कार्ड आरो थ' सोरबाफोर लानो गोसोब्ला फ्रि कर्सखौ लाहैबानो जाबाय अनलाइन खालामनानै लाब्लानो जाबाय 6 मान्थ कर्स किन्तु आङो बिदि फ्रि सफैनायफोरखौ मोजां मोना आरोना सिगाङावबो बिदिनो BTR निफ्राय सफैनायखौ लाखांबाय 2-3सो सार्टिफिकेट मोनबाय ओमफ्राय एकदम क्लासबो मोजां जाया माबो जाया एकदम मोजांखौनो मोनस्रायासै आरो आङो ओमफ्राय दायो 6 मान्थनिखौबो लानो ओरैनो बेकारसो थानाय जागासिनो नालाय ओमफ्राय बोराया ड्राइभिंनिखौ लानो होनदों आरो ओमफ्राय आङो नार्सनिखौ लानोबा लानोसै कम्पिउटारनिखौ लानोबा लानोसै आरो ओमफ्राय मा बुंबावनो नोंसोरबो गोसो गुदुंफोर दङब्ला अनलाइन खालामनानै लाबानो जाबाय आरो लेबार कार्ड गोनांफोरनि थाखाय ओमफ्राय दा नै सानाबो दा मोनागोन नालाय थाब सफैनाय नङा ओमफ्राय दायो थांनोसै ओमफ्राय दा सहैबा आङो खिथानोसै आरो नायनो बाबाय सासेया थ' बिदिब्ला आंजों लोगोसे साबस्क्राइब खालामना होदो दे थिनद' साबस्क्राइब खालामनो
नैथिंजाय सिलांगि ओमफ्राय नैबेनो कर्टआ बेयाव खारनाय प्रेक्टिस खालामो आरोना हा गाखोनो मोनबाय नैयावनो खारनायनि प्रेक्टिस खालामो आरो मोजांथार ओमफ्राय ओइथिंजाय आं LP स्कुलाव हाबोमोन नै ओइथिंजाय मम्मी ओइयावहाय ओमफ्राय आं दायो फाइनेलि ATM आव सफैबाय फंबाया बेयाव भलिबल गेलेगासिनो आरोना ओमफ्राय आं बेखौ फैसा बख'नो लेंहरदोंमोन फैयाखै दाबो सिलांगि सौगा नेगासिनो जोङो ओमफ्राय नैथिंजाय ATM आं बारा देखायजोबनो हायासै बिनि थाखाय निमाहा होब्लानो जाबाय ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर